हेलौ लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। बे दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जों मोसानाय प्रेक्टिस खालामनो नागिरदों। जों दा दावस्रि देलाय आरो बारदै सिख्ला मोसानायखौ जों प्रेक्टिस खालामगोन। ओमफ्राय जों गाबोनहाय भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ बरायनाय समाव बे मोननै मोसानायखौ जों मोसागोन। दानिया जों प्रेक्टिसखौ जागायसिगोन। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। दावस्रि देलाय
जोंना प्रेक्टिसा जोब्बाय अखाबो फिसा फिसा हादों ओंखायनो फोजोबबाय जोबथ'बाय प्रेक्टिसा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम आरो जायफोर बिथांमोनहा चेनेलाव गोदान बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामगोन होनना आं आसा खालामबाय। गोजोन्थों।